तो गाइस आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय गोबाव समनि उनाव बिदिब्ला बारा बावथ'बाय थाला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे जागायदो दे बिदिब्ला नोंसिनि जाथ'बाय उननि सासेया फैलायदो दे लागावदो नोंनिया बेखिनिया जाथ'बाय दे औ दे मादै मोन नोंसिनाबो लागावदो जोबोद मोजां जाथारगोनदां दे नायनोसै आच्छा दे बिदिब्ला नोंसिना जाथ'बाय गुबुनफोरनिखौ लाबोलायनोसै अ माथो नोंसिना बबाव पार्टि जानायावसो बरिया जागोनदां दे लागावदो दे नायथारनोसै माथो गैलाबो मोजां जाथारदोंमोन हे आब' अबाव थांनो नोङो आं बालाबारियाव एसे बेरायहैनि बेलासि समनि माने बारहावा जादों मोनाबिलि समनि जेरावबो बेरायथावथाव जायगा गैया फैसाबो गैया दे होनबालाय थांदो लोगोफोर आंबो बे थांनायजों लोगोसे दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय